खुलुमबाय दिनै 25 नभेम्बर 2023 सुनिबार डिब्रुगढ़ जिल्लानि सिङाव थानाय बंगाल ओनसोलाव डाम्पार गारिनि सासे ड्राइभारा डाम्पारनिफ्राय अन्थाइ थुख्राफोरखौ आनलड खालामबाय थानाय समाव डाम्पारनि दालाइआ कारेन्टजों नांजानानै बोबथाबजानानै ड्राइभारा जिउ गोमादों। थैनाय ड्राइभारनि मुङा जाबाय आतिकुर रहमान, 32 बोसोर बैसोनि। महाराष्ट्र रायजोनि आम्रावती जिल्लानि सिङाव थानाय अन्जनगाव बारि गामियाव सासे सुबुङा जौ लोंनानै न'आव फैनानै गावनि असे फंबायखौ बुनानै बुथारदों आरो गावनि बिफाखौबो बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय बिफाया थैथारासै, गोब्राब जोखोम जादों। उनाव दायनिगिरिया खारखोमा लांनो नागिरनाय समाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय प्रवीण, 32 बोसोर बैसोनि। बुथारजानाय फंबायनि मुङा जाबाय अंकित, 28 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय बिफानि मुङा जाबाय रमेश, 65 बोसोर बैसोनि। बे समाव रमेशखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोनि महाराजगंजआव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों आरो बे सोमोनांथाव जाथाया आथिखालाव गोबां गोसारगासिनो दङ। महाराजगंजआव सासे सिख्लाया मबाइल टावाराव गाखोनानै गावनि बयफ्रेन्डखौ गावखौ जुलि लानो थाखाय दाबि खालामनानै जुदि जुलि लायाब्लाथाय अब्ला आङो टावार सानिफ्राय बारजुमना थैगोन होननानै बुंदोंमोन बा होसिख्रावदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बेनि बिए बा बयफ्रेन्डआ बेखौ थगायदोंमोन, जुलि लानो नागिराखैमोन। उनाव स्पटआव गोबां मानसिफोरा खौसे जानायाव पुलिसआबो फैनानै सिख्लाखौ खुनुरुखुम रैखा खालामफिनदों आरो सिख्लानि बयफ्रेन्ड भास्करखौ नागिरनाय जादों मानोना भास्करआ खारखोमानानै दङ। बे समाव पुलिसआ भास्करखौ एरेस्ट खालामगोन आरो एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। मबाइल टावाराव गाखोनाय सिख्लानि मुङा जाबाय पि ज्योति। पि ज्योतिया भास्करखौ सिगांनिफ्रायनो गोसोथोदोंमोन आरो जुलि लानो होदोंमोन, नाथाय भास्करआ जुलि लानो नागिराखैमोन, थगायबोदोंमोन, गुबुन सिख्लाजों लाइन मारिबोगासिनो दंमोन। कार्बि आंलंआव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बरमान्ति गामिनि 4 सुबुङा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनायफोरनि मुङा जाबाय कन्या टरिया, 55 बोसोर बैसोनि, रिबिका केरकेटिया, 29 बोसोर बैसोनि, गिसिया केरकेटिया, 3 बोसोर बैसोनि आरो आगस्तिन कर्मकार, 1.5 बोसोर बैसोनि। गथ'खौ जलाय सिखारलाय खालामनांदोंमोन, नाथाय गथ'आ थैनांबाय। उरिष्यानि जाजपुराव गंसे सोरखारि फरायसालियाव सासे 4 थाखोनि फरायसाखौ फोरोंगिरिया पानिशमेन्ट महरै जलाय सिखारलाय खालामदोंमोन, बेहायनो गथ'आ थैदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय रुद्रानारायण शेट्टी, 10 बोसोर बैसोनि। गथ'आ फरायसालियाव बिजाबखौ लांफानो बावदोंमोन, बेनिखायनो फोरोंगिरिया गथ'खौ पानिशमेन्ट होदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो गथ'खौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिटिआर सोरखारनि अनसाय बिथांखिजों माखासे आइजोफोरा 5,000 रां मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा, आं मोसाबावोसो गोजोननाय मोनबाय। सिगां समाव बेफोरबायदि मोनदोंमोन? जों मोनाखैमोन, जों दासो बिटिआर जानानै। दा बेसेबांसिमनि होदों? 5,000 होदों। मा खालामगोन बेजों? बेजों मा खालायनो, जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैया नालाय, बेखौनो जों गोजोननाय थाबाय। जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे खालायनानै जों गोजोनगोन, नङा होमबा? जों गोजोननाय थाबाय, बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै। आङो बैग्रिगुरि। आङो हाग्रानि मैगं आं खायो। मा दखानाव फानो आं। बै काजलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै, मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन, एदावो आंखौ मादै होननानै लिङो। दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय। आङो दखान खालायो, साम' लाङो, मान्दे खायो, एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव। आं बिजों मावबावनो जाबावसै, मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन। आं गोदो खस्थ' खालामनानै आं जाग्राखा, गैजाया। एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय दा बिटिआरनिफ्राय। आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावना जाबोबाय। आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो। बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा, आं मोसाबावोसो। जों बिराद गोजोननाय मोनदों, माब्लाबाबो जों बिदि मोनाखैमोन गोजोननाय। आजां गाजां चेक मोननायजों, रां मोननायजों मा खालामनो सानदों जेनेबा? आंना न'खरावनो नोगोर खस्थ'खा फंबायफोर, गैखाथारा आरो बोरायबो गैला।
दा आङो बेजों जिखुनु माबा माबि बायस' बुयस' फाननांगोन बा माबा मोनसे खालामनांगोन गैखाथारा। दा दुखु गोनां बाथ्रा आंना फिसालाया न' गंसे देथाबायमोन बेखौनो फाननांबावबाय आंसो जाहोखायो बिराद खस्थ'। न'खराव सोर सोर दं? न'खराव आंना फिसालाफ्रा 3 हौवा गोजा। दा कलेजखौनो गारनानै फिसालाया बेंगालराव थांनांबाय। फिसौ फरिखाखौनो होस्लाबनो मोनाखिसै दुखु गोनां बाथ्रा। दा जोङो बिराद दा बिटिआरनि सायाव जोङो गोजोननायखौ बयबो रायलायो आरो दा गोजोननाय मोनदों। आवगोलाव बिदि मोनाखैमोन जों दा। औ औ मा बिनो गोसोआव सरकारनिफ्राय बेसिकनि अनगा आरोबाव माबाफोर सानबावदों नामा नोंनि गोसोआव? साननाया बेनो आंना बिराद गिदिर बेमार जादोंमोन। दा न' देथाबखानायखौनो फाननानै आं फिसालाखौ दाहायनांबाय। फिसालानि बेमारनि थाखायसो आङो आगोलाव दाख्लैफोर बुंबाय थादोंमोन आरो गोसोखांनाय फैदोंमोन होबा मा जागोन होबा मा जागोन मोनगोन ना मोना। होमब्लाबो आङो जोंनि बे दानि बे माबाया एमएलए आ बे जयन्तआ फंबाय जायो बिबोनां, बेनिफ्राय आङो 3,500 बिनानै मोनबोदों। बावबो आं गोजोननाय थादों। गोदो बेफोरबायदि मोनाखैमोन, बावबो आंहा गोजोननाय दं। दा बेखिनिखौनो आं बुंनानै दोनबाय आरो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।